लोगोफोर नै गंगार टाइप जानो नागिरदोंलै गंगार टाइपलै नै बे जोंना बिजनीनि बेसरगाव आंनि लोगो बेखौ जायो जों आरो नैबे बाक्सानि बिबो बर' बर'ला बाजायोना सार बाजै नङालै माबासो भिडिअ'सो खालामदां गंगार टाइप जादों गंगार टाइप जादोंलै जोङो लोगोफोर गोजा गंगार टाइप लोगोफोर गोजा बर' गोजा बाक्सा चिरां क'क्राझार उदालगुरि दंसो आरो गासिबो नै सिङावबो एरसोलाबायना दं बर'फ्रा ओइ सुकुमार माबायदि मोजांलै गोदैथार गोदैथार ना गोदैथार गोदै ना बिराद मोजां गोदैथार आच्छा गंगार टाइप ना गंगार मा होनो आइजार साउथ आयै नंगौथ' आरो गोदैथ' आरो गोदैब्रा अखा हाबासो गोदै जायालै अखा गैयाना दा खाथो खाथो जायोलै अखा हाबाथाय जाबाय नामा थ' थांदिनि हाथाय खयबाय हेलौ सिटाव दंहै फैयाखै नोंबा दंना नोंबा 37 मामोन नोंसिना 35 नि बेनो बसुमतारियानो ब्रेभ' कम्पानि लिरखानाय दं आंनाव हेलौ खोनायाखै बिश्वजित दंना गैया हेलौ